फिन खेबसेबाव चिराङाव गुबुन मोनसे दैबानानि जेंना सोमजिदों। चिरां जिल्ला देवस्रि भिसिडिसिनि सिङाव थानाय नाकेदारा बाजारनि 2 किल'मिटारसो जानथायाव थानाय लावख्रिगुरि गामियाव साहा थानाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैमाजों खुरख्लाबजाना गामिनि थागिबिफोरा लावख्रिगुरि गुदि फरायसालिनि जोलुर गेलेग्रा फोथाराव राहाबादा थानो गोनां जायो। गोबां न'-बांजों लोगोसे न'नि मुवा बेसाद, जि-जोम, दाउ, अमा बायदि बायदिफोरा खमैबो गं 30निबो बारा नखरफोरा खहा जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि साहा थानाय भुटान हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय फुर एबा निज्ला दैमाया थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव लोब लोब देरबोना थांनाय मोनायाव लावख्रिगुरि गामिनि बिखाजों सिनखावबोना ब्ला ब्ला बोहैलाङो आरो न'नि सिथ्लाफोराव दंफां मुरा जाबोर जन्थ लाबोना न'-बांफोरखौ थाथावजायै खालामो। बे गामिनिनो सासे थागिबिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायोदि बे गामियाव गासै गं 65 नखर आरो गासै 421 सुबुं अनजिमा दं। बेनिनो गासै 35सो नखरानो थाथावजायै अबस्थायाव गोग्लैसोना दं। लोगोसे राहाबादायाव थानायनि राहा लानो आरो बिथांमोननि थाखाय जानायनि थाखाय जगार खालामना होनो थाखाय सोरखारनियाव गुरैयै खावलायहरदों। जों मैया जानाया दाख्लै खनसे जाखांबाय। दाख्लै खनसे जानानै साननै थाहाबदों आरो ओमफ्राय नै दा मैया मोना मथा मथि 10:30निफ्राय ओरै 12थासिम खुब एकदम न'थ' दा नै बुसावजोबनानै दं। नायनो अबस्था ओरैनो गाज्रि जाजोब्बाय। सेस दैजों हरनि समाव बिदिनो मुरा मुरि जाबोर बहुदथार फैनायाव मानसिफ्रा बिदिनो खस्थ' लानांगौ जादों। माल माथा बोथ्रोदनाय, दाउ अमा बोथ्रोदनायाव बहुद खस्थ' लानांगौ गोनां जादों आरो माने जाबोर जुबोर दाखोर दाला फैनायजों मानसिया थाबायनो हायि बायदि समाव बेबायदि अलखदाव गोग्लैदों। दा बेबायदिनो खस्थ' बिराद दुखु खस्थ' भुगिनानै नैबे हरनि समखौ बारलायलांबाय। नाथाय दा नुनायाव दैया गैलालाय, ओरैनो रानलांलायबाय। नाथाय बुंनो हाया दैया बबे समाव फैयो बबे समाव थाङो। हाजोआव अखा हाबानो दसेनो लोब लोब बारायबोयो। दा बे जाहोनाव जोंनि नैबे बे गामिनि अबस्थाया बेबायदि आरो। ओरैनो मा दै बियो जेनेबा? बियो ओरै खर'आव बुर, नैबे ससेयाव निज्ला होननानै बुङो। दा ओरैजाय निज्ला, बुर निज्ला। नोंथांमोननि न'आथ' दा लोमजोबनानै थाबाय, थाथावना नंला। दा अबेहाय थानायनि बेबस्था लादों? जोङो दा उफाय गैया। बे न'आवथ' जोङो थाजालाबो संनाय खावनायावथ' जाखाला। जोङो बै गामिनिनो स्कुल दङ, फोथार गंसे, बेवहायनो जोङो ज' जानानै थानो नागिरबाय आरो दा दिनैनि। दा साननि जानायखौ अबेहायथो जागोन नोंसोरलाय? साननि जानायखौथ' उफाय गैया। गाव गावबागाव जेखौ दङ बेखौनो ओरैनो जानांसिगोन। दा जमा थाबाय फोथाराव? थासिगोन, दा साजायहांलायगासिनो दङ। ओरैनो गासै खैथा नखर दंमोन गामियाव? जोंनाव दा गासै गुबुन जानाय मा जानाय बे गामिथाराव 65 नखर दङ आरो बिनिफ्राय ओरै खोलाजों आदिबासिफोर माखासे नांफादों। आं बेखौ बुंनो थांला, बिसोरबो दंफायो। दा जोंनियाव नैबाव 65 नखर। 65 नखराव खैथा न'आ बेबायदि जाखो? बेबायदि 65 नखराव बुंनो थाङोबा जोंनियाव ओरैहाय दा आंथ' दा साननाय जायाखै, गैयाबाबो 30 नखरसोआ नांनानै दङ आरो 30-35 बिदि नांनानै दं।